खुलुमबाय आंनि मुङा बड'सा बसुमतारी खुलुमबाय आंनि मुङा प्रमित बसुमतारी जों माने गोदान चेनेल खुलिदों गरिब ब्रादार्स जों सानैजोंनो खुलिदों ओमफ्रायो जोङो भिडिअखौ सप्तासेबो नाङाबो जानो हानाय 3-4 days इसोरनि गेजेराव आरो बे भिडिअखौ दा एडिटिं आरो दाबिं सोलिगासिनो ओमफ्राय जों मोनसे इन्ट्र होग्रोबाय दिनै नोंसोरनि सिगाङाव Dubbing editing सोलिगासिनो dubbingआबो माने सोलिगासिनो आरो ओमफ्राय सानैसोआ जाय आर्टिस्टफोर दङ सानैसोआ बिजि दंथ'यो जे फैथ'नो हायाखै होगोन साननै सानथामसोनि उनाव होगोन थ' नोंथांमोना नायबानो जाबाय ओमफ्राय माने भिडिअआथ' एबार जोंना फार्स्ट नालाय थ' बहुत माबा माने भुलफोर जानो हागौ आरो ना ओरै माबा भुल जानो हागौ निमाहाबो बिनाय जाखाबाय निमाहाबो बिनाय जाबाय माने इगनर खालामदो बेफोरखौ सेकेन्ड टाइमफोर माने एसे मोजां खालामफैगोन माने फार्स्ट टाइम मोना बारा मोजां जायाखै जानो हागौ थ' नोंथांमोना नायदोल' साबसक्राइब खालामदो जाहाथे उनाव नोंसोरनियाव नटिफिकेसन ओमफ्राय जों गोदान भिडिअ होबाथाय आपडेट माबा मोनहैयो आरो जाहाथे दा 3-4 daysनि उनाव भिडिअ फैबाथाय जाहाथे नोंथांमोना स्टे टिउन नुखागोन जाहाथे ओमफ्रायो जोंखौबो एसे सापर्ट होलायदो बर'जों बर' सापर्ट होलायदो आरोना बेखिनियानो एसे सापर्ट होलायदो जाहाथे नोंथांमोनाबो बेलेग प्रडाक्सनफोरखौ जिबायदि सापर्ट होयो ओमफ्राय जोंखौबो सापर्ट होदो एसे एनै जि हायो सापर्ट होदो साबसक्राइब खालामदो सेयार खालामदो इउटुबालाय आरो बेलेगलसैना माथो बुंनो होमबा दे होमबा गोजोन्थों दे होमबा जों बेयावनो बारा बुंनो साना माने बे भिडिअखौ बारा गोलाव खालामानो 1 minute 2 minutes नि गेजेराव फोजोबदो इन्ट्र'सो नालाय जोंनि बे चेनेलनि इन्ट्र'सो नालाय बेयो थ' गोजोन्थोंसै बेयावनो